Sampai. आथिंआनो सेस एकदम बोराय पुरा सेन्देल गब्लंना हाबलांदों बे Hey guys, welcome back to my channel and another vlog. Santaman बुंनानै दिनै बेयो न'आव थांगोन लोगोसे आंबो हाजोआव मैगं खानो थांगोन हाजोआव बोरै मैगं खायो आं बेखौ देखायगोन आं नोंथांमोननो बोरै मैगं लानानै फैयो ओमफ्राय बिसोरो दिनै न'आव थांनो नागिरदों दाखालिसो न'आव थांदोंमोन आरो दिनै थांफिननो नागिरदों मानो थांगोन होनलायदों आलासिखौथ' नों दाखालिनो जाहैना फैखाबायना आरोबाव मानो आइमोनखौ लांनि दिनै आइमोना थांगोन बिसोरनि न'आव फार्स्ट टाइम जोंहानि आइया बिसोरनि न'खौ नुहैसिगोन आरो बे आइमोना सिनाया नालाय बुरैफोर थांगोन सानैसो बेनिफ्राय बे न'खौ देखायनानै फैसिगोन दिनैनो फैफिनगोन दा थांदोंसै दा टाइमा 11ता जासिगोन नामा बिसोर थांसिगोन न'आव ओमफ्राय आंबो हाजोआव थांदोंसै बिसोर थांखांनायनि उनाव हाजोआव थांनानै बोरै मैगं खानानै लाबोयो मा मैगं मोनो हाजोआव थांनानै दा नायदोंसै बाय दिनै नुथ'नाय नंला नोंखौ ना दा दसे थानानै दा टेम्प'आव फैना थाखाबायनो बिसोरना टेम्प'जोंसो थांगोन मानायसो फायलायसिगोन मानायाव दिनै गाबोन आं नोंथांमोननो बुंनानै खानि दिनैजों पुरा मास मोननै जाबायना हाबाया दाखालि 10 तारिखआवमोन दिनै 10 तारिखजों मास मोननै 60 दिन गाबाव जानाय बायदिखौ मोनाखै मास मोननैयालाय मा गोबाव जायोखाय जेबो गोबाव जाया ओमफ्राय जोङो माग्रा रायलायनायनि भिडिअ लाबोग्र सानसे माग्राल' सानसे जेबो गैया बेनि बायदि रायलायनायल' सानफ्रामबो सानसेखौ ना माग्राबा रायलायगोन खानिदो बा मा आं रोङा नामा आं एसां मोजांबा रोंखायो नै माग्राफोरखौ ना खानदो माग्रा रायलायगोन बेसां माने सानसे रायलायगोन माने रायलायखायोनो जोङो खालि आंल' भिडिअआव रायलायफाया ना आं बेसांबा रोंखायोना माग्रा थै होनबाथायसो थौ थांबाय थाथ' आंबो दा थांदोंसै माबायाव बिराद गरम सान्दुङा ओंखारदोंना ओंखाराखैनो खोमासुन नोंबो जायगाखौगोन हा सोरो आंलाय मानो थांनो आं थाङा नायलै मोजाङै जाना फै आरोलाय बोरै रिमजिमनाया आया उन्दुनो ओंखारबाय खोमा माथो लानो थांगोन होनबाय थानाया ओरै जादों आया माथो लानो थांनो मोनदिया सेस তোরপ্রায় ব্রয়লার রয়েছে আর কি बेनिफ्राय ব্রয়লার लाबाय सासे सानै आरो ओइ सासे साब्रै थांगोन जों So guys, हाजो गुदियाव मोनफैबाय जोङो दा नै दैमा सेराव बेनिफ्राय नै साबा जाफैबाय आं साब्रैल' खोथादोंमोन ना आं दा खाथियाव मोजाङै देखायजोबगोन बयखौबो दा बेयाव थास' खादों लोगोसे दिंखिया बै आगोलाव बिराद मोनगोन आं दा देखायलांबाय थागोन दासो स्टार्टिं खालामदोंसो So guys, नै गोरलै दिंखिया खाबा मोनो हाय So guys, बिराद गरमथार बेनिखायनो बेखौ लादों ओमफ्राय आं नोंथांमोननो देखायदोंसै मैगङा ससे नै बैनिफ्रायल' फैदोंमोन जों बैनिफ्राय फैदों नै बेसिमावनो फुल जाबायानो मनासे हाय So guys, जायगा गैला जोंनिया नै
अभार जाद्रायबाय बेनिखायनो दा खाना लाग्रोजोबनोसै खाना लानानै दा खेबसे आरो बासिबावनांगौ बेखौ बासि मुथा मुथा खानानै थांदोनसै आरो जों दा आरो बैजाय नागिरबावदोनसै ससे बेजाय दिंखिया आरो थास' नागिरदोनसै बेयावथ' दा दस्रा जेबो मैगं मोनथ'नाय नङा मानो होनना बुंबाथाय बे जों दैमा सेरसो खादों नालाय दिंखिया आरो थास'खौल' मोनगोन जों दा बे जायगायाव फैनाया ओमफ्राय दस्रा मैगं नांगौबाथाय बोजा थांनांगौलै हा गोजौ थांनांगौ ना बैजाय थांनांगोन आरो नोंनो दस्रा मैगं नांगौबाथाय दा बेयाव जेबो मोनथ'नाय नंला जेखिजाया जों बेखौ दसे खाना लाग्रोदोनसै खानानै दसे बेखौ खाबावदोनसै खानानै दसे रेस्ट लादोनसै बयलारबो लाबोदों बेखौ औवा हासुङाव दा संनानै जानानै न'आव थांदोनसै नै बे थास'खौ थास' एक्सट्रा दिंखियाखौ दिंखिया एक्सट्रा थालिर बिलाइयाव जुबाय ओमफ्राय खानानै बेयावनो दोनथ'लांदोनसै मनाखौ लांदोनसै आंथ' दुगैनो थाखाय गामसा लाबोखादों बेखौ आङो फाननानै लागासिनो दं दा गरम नालाय नैबे दैमायाव दा दुगैलांगोन बेनिफ्राय नै बे बारिना बे बारियाथ' सोरनिबा बेनिफ्राय बेयाव सोरबा माने गायनाबो दोननो हानाय जानांगौ मैगंफोरखौ बेनिफ्राय जों सासे लिडार लाबोखादों जोंनि टिमनि बस आरो बे दा जों साबानि बस ओमफ्राय बायसान्स बे मालिकआ जुदि रायबाथाय बे रायजाजोबनांगोन हारसिंनो जोंना बसआ रायजाजोबनांगोन आरो गासैबो जेसेबांखिनि रायजागोन जों खालि खोनासंना थाग्रा साइडआव दा औवा हासुङाव बेदर संनांगोन हागोन ना हायो बानलु लाबोखादों आरो थाव संख्रि सब लाबोजोबखादों दा औवा हासुङाव संग्राया नै बेनो जागोन आं देखायनांगौ दा स' गाइस जों दा गासैबो खाखांनानै नै रेस्ट लाफैबाय गासै दहाय बयलार बेदर लाबोदोंमोन ना दा बेयाव सबाय जा संदोंसै बैलाय नै दिंखिया गावबागाव खागासिनो आरो ओमफ्राय आं थारमाने बुंनानै थास'आ बोरैलै थास'आ ओइलाय दसे पार्टि खालामना थांदोनसै बे जायगायाव बेयाव नै दुगैनो बिराद मोजांथार जायगाया वा दैया नै नुहुरलायखायो डाइरेक्टनो कार्बिनि बागाननि थालिर दंफांखौ दानबाय नै बिराद गरम माथो आथिङानो सेस गुरै जाना दंना आरो सेन्देल गाननाया हाबदों जा गोलाव हाबबाय नै देखायलाय नोङो एकदम बोराय फुरा सेन्देल गब्लंना हाबलांदों बे जारलालै सावना ला आथिङा सेन्देल गब्लंना हाबलांबाय माबा बेलसु बायदि गब्लंनानै आं माने नोंसोर इजा फट' दिहुननानै इजोंनो माथो हरबाय थानो हायाव नायदो इजोर गाइस फै लामायावनो नैबे नैबे सुआ सेन्देल गब्लंना हाबलांबाय सासेना खम जारला आं बारबोबायमोन खिन्थु बै सासेया होजाबाय जों बेयाव फट' लादोंसै मोननैसो ओमफ्राय थांदोंसै पानिपुरि लाबोदों आब'आ नै पानिपुरि लायनो थांदोंमोन आब' फैबायलै नै एमजेम आब'आ फैबायलै पानिपुरि लाबोनो थांदोंमोन आब'आ पानिपुरि जायोनो गाबोन जादोंसै माबायदि पानिपुरिफोर नायदोंसै आइया फुजा होगासिनो आइदै मेजेंगासो माथो पानिपुरिफोर